नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय। दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जायो लोगोफोर। दानै भिडिअखौ नायबाथाय एख' बुजि मोननाय नङा लोगोफोर, फुल नायलां। फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। गांनै गांनै गांनै। खावसे खावसे। गेजेराव हम, गेजेराव हम, गेजेराव ओइ मेदाम थरबालांगौ। र र रायखांग्रोगो। रायजोफ्रा दाय दंद हमनाय जागोनानै। बे लोगोफोर, फिल्म शुटिं नङा, अरिजिनेल भिडिअ, अरिजिनेल काहानि। लोगोफोर, बिसि फिसाय मा फाथैलाय बिसिदो। गिबियाव इसोर मा लोगोफोर, इसोर मोजां मोनलायनानै हाबा जायाखैमोन नामा? राजि गैयामोन नामा बिदि फाथैलाय बिसिनो उनाव? लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जानांगौ, नायबाय, बुजि मोनबाय। नोंथांमोना बे भिडिअआव मा नुनो मोनखो लोगोफोर? बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर गोसोआव? बेखौ लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर, जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ बिदिनो लानानै फैनो हायो। एसेनोसै लोगोफोर।